खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 एप्रिल 2023 बर'आइज मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे खास्रि बिस्रि आरो दुखुनांथाव जाथाय सासे बर' आइजोखौ गोरबोआव गथ' गोनां आइजोखौ गनजों बुग्लिदों आरो उदैयावबो जोग्लिदों। धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मिमां ओनसोलनि दैसागुरि गामिनि थागिबि हिदेश्वर बसुमतारिनि अनजालि बिसि हारिमा बसुमतारिखौ मोनाबिलिनि समाव बैसागो मोसानानै न' फारसे थांबाय थानाय समावनो हाजिरागुरि गामिनि नखरसेनि साथाम दुथांफोरा लोगो नांनानै लावथिजों बुनानै गोब्राब जखम खालामदों। बुग्राफोरनि मुंखौ बासन्ति बसुमतारि, पुर्निमा बसुमतारि आरो मालिका बसुमतारि होननानै फोसावनाय जादों। बे समाव हारिमा बसुमतारिखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। हारिमा बसुमतारिखौ साथाम दुथांफोरा लोगो नांनानै खानायाव हमनानै बुद्रुसे बुद्रुनानै लावथिजों गाग्लोबदों आरो गाज्रि बुनाय जादों। मख'नो गोनांदि हारिमा बसुमतारिना 5 दाननि गोरबोआव गथ' दंमोन आरो दुथांफोरा हारिमा बसुमतारिनि उदैयावबो जोग्लिजोबदों होननानै नखरनि मानसिफोरनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सनितपुर डिस्ट्रिक्टआव मनीषा बर'खौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि दुथां सुबुं देबाशिष करखौ पुलिसआ वेस्ट बेंगलनिफ्राय एरेस्ट खालामबाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावग्रा मनीषा बर'खौ थांनाय साननैसो सान सिगां खास्रि बिस्रि बुथारना गारना दोनदोंमोन। आथिखालनि इउटुबारफोरा जौ लोंनाय, बेदर जानाय, फाजा जानाय बायदि बायदिखौ देखायो। इउटुबारफोरनि सायाव क'क्राझार जिल्ला एबसु आफादनिफ्राय बिजाथि फोरमायदों। एबसु आफादनिफ्राय बुंनाय बायदिब्ला आथिखालनि इउटुबारफोरा समाजनि मोजां खामानि मावनायनि सोलाय गाज्रि सहायथावहायै राव बाहायनाया गुबुंले होननानै फोरमायदों। नाथाय दिनैनि थारिखआव जोङो नुदों जायफोर दिनै ससियेल मिडियाखौ दिनै बाहायदों, इउटुबारफोर दिनै जादों, बिथांमोना दिनै गावसिनि जे बेबायदि मोनसे मोजां अपेन बैसागु बा मोजां जोंनि हारिनि ट्रेडिशनेल गाननाय जोमनायजों बैसागु फोरबो फालिनाय बेखौ जोङो मुलुग दरबाराव ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोसावनो थाखाय फोरमायनो थाखाय जोंहा बिराद मोनसे सुबिदा। नाथाय दिनैनि थारिखआवहाय जायफोर ससियेल मिडिया इउटुबारफोर दिनै माखासे लोंनाय जानाय अश्लील भाषा बाहायनाय बेफोरखौबो दिनैहाय नुनो मोनदों। दा बेफोरो जोंनि समाजनिफ्राय गैया जालांनांगौ आरो लोगोसे जोंनि जेबायदि मोजां मोनसे परिबेस बेबायदि मोनसे लांदां बैसागु जोंनि दोरोङारि फोरबो फालिनाय बेखौहाय फोसावनानै जोङो मुलुग दरबाराव जोंनि बर'नि सिनायथि थामोनदा जोंनि जे हारिनि मोनसे फोरबो बेखौ फोरमायनायखौ बा दिन्थिनायखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो लुबैदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।